दिनै जोङो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय सिला बसुमतारी आरो दानसोरां नार्जारी बिथांमोननि दैदेननाय मोनसे इउनाइटेड फराम एक्स एनडिपि दङ। बे एक्स एनडिपिनिफ्राय जोङो जोंनिनो आंगो लोगो हिसाबै दानि नैबे गोजां बोथोरखौ एसे जोङो बिथांमोननि देहाखौ जाहाथे जों एसे सेभ खालामनो हानाय बायदि जोङो मोनसे इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि ज' सावरायलायनायनि गेजेरजों जों दुखु खस्थ' खालामनायनि गेजेरजों जेलाव थानाय बिथांमोननो जोङो इस्यु होफैनाय जादों। ड्रेस इस्यु बेनो जाहैबाय ट्रेकसुट जोङो सेट होफैदों, बेनिफ्राय आरो जुथा होफैदों, ओमफ्राय मुजा होफैदों। दा बेखिनिखौनो जों दिनै होनो फैदों। दा जोंनि मेन उद्देश्यआ बेनो, गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव फैनाय उद्देश्यआ बेनो आरोखि। दिनै जों बे सेन्ट्रेल जेलाव नुजाथिफैनो हानाय जाहैबाय जोंनिनो इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिनो सासे आफादगिरि सिला बसुमतारी क'क्राझारनि, बेनिफ्राय इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिनो जेनेरेल सेक्रेटारि दानसोरां नार्जारी बिथाङाबो क'क्राझारनि, बेनिफ्राय आंबो क'क्राझारनिनो, बेनिफ्राय जोंहा बाक्सानिफ्राय दङ बिथां राजा बसुमतारी, आरो जोंहा चिरांनिफ्राय दङ जोंहा फंबाय औवारी फंबाय, आरो दिनै जोंहा नैबे गुवाहाटी कामरुप मेट्र' सिटिनि इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिनो आफादगिरि आरो नेहाथारि फंबायमोन दङ। आरो बेबायदिनो दिनै आरो गोबां जोंहा मा होनो अर्गेनाइजिं सेक्रेटारि दंफायो इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि। दायो जोङो बिथांमोननो बे जोंनि ड्रेसखौ गथायनायजों लोगोसे जोङो बिथांमोनजों 1.5 घन्टासो बायदि सिङावहाय जोङो जोंनि बिथांमोननि समस्याखौ लानानै जों मोजां गाज्रि रायलायनाय जादों। दा बिथांमोना जोंखौ खावलायदों जेसेबां हायो बिथांमोना गावसोरनि समस्याखौ जाहाथे सल्भ खालामना होनो हायो, बेखौ बिथांमोना जोंनाव मोनसे आपिल खालामदों। आरो जोंबो दिनैहाय दानि बिटिआर सरकार बिथांमोनखौ जोङो जेसेबां हायो एसेबां खावलायबाय थादों आरो सावरायबाय थादों जे एकर्ड जाखांनायनि उनाव दिनै बिथांमोना गनांगौमोन। बे बुस्थुखौ दिनैहाय जोंनि माखासे खामानि मावनाया एलुया जादों आरो सरकारा एसे इनिसियेटिभ लानाया एसे खम जादों। बेनिखायनो दिनै जोङो बिथांमोनखौ खामानि मावनो थाखाय जेल आरो केसनि समस्याफोरखौ आरो एक्स एनडिपिनि जेसेबांनाखि समस्याफोर दङ सानजा सिमा बारायनायखौ लानानै, इडुकेसननिफ्राय सोलोंथाइनिफ्राय लानानै दिनै बेफोरखौ लानानै दिनै जोङो मोनसे खामानि मावनायाव एलुया जानायखाय बेखौ दिनै जोङो एक्स एनडिपि इउनाइटेड फराम हिसाबै जोङो प्रेसार ग्रुप हिसाबै जोङो दानानै लानाय जादों। बेनिखायनो जों जेसेबां हायो एसेबां जोंनि एक्स एनडिपिखौ जों जयैनो खौसेयैनो आवगायलांनो थाखाय जों दिनै बयखौबो खावलायनानै जोङो मोनफ्रोमबो जिल्ला जोङो दिनै गिदिंनानै जोङो जिल्ला दाफुंजोबनो हानाय जाबाय। दा बेनो जोंनि दिनै मेन उद्देश्यआ सेन्ट्रेल जेलाव फैनायनि उद्देश्यआ जाहैबाय मा जोङो ड्रेस इस्यु फैदों, बेखिनियानो।